Halo logofer, फिन खनसेबाव फैफिनबाय आंनि गोदान भिडिअ मोनसे लाबोबावबाय आरोबाव दिनै बे जाहैबाय अमाजों नारजि संगोन बेखौनो दिन्थिनो होनना आखायाव लाबाय। स' होमबा भिडिअखौ जागायनोसै होमबा गासैबो नायलांदो। सानडे स्पेशल अमा बेदर। गोदौबायबा नारजिखौ होनोसै। दासो गोदौहांदो बे नारजिया। अरे जल्दी हो जा भाई। फाइनालि नै जाबायानो जाबायानो मथा मथि।